गुन गोनां सोलोंथाइया मा बे बाथ्राखौ दिनै बुंदों माखासे एडुकेशनिस्टफोरा सोलोंथाइगिरिफोरा माखासे गुबुन गुबुन डेफिनेसनफोर होदों बुंफुरलुखौ आलदा आलदा होदों बेनि डेफिनेसनखौ सोरबाया बुंदों बेखौ माने सासे गथ'नि फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय थामहिनबा बे गथ'नि फिजिकेल माने देहायारि बेनि देहाया राफोद जानांगोन बेनि देहाया नोरजिया जानो मोननाय नङा बेनिफ्राय इमोसनेलि माने आबेगारि सासे गथ'नि जि मोनसे आबेग जि साननाय अनुभूति मोनदांनाय बेयो थिग जानांगोन बेनिफ्राय बुंदों मा मेन्टेल माने जोंहा मेलेमारि थासारिया बिना थिग जानांगोन मेलेमा गोग्गो जानांगोन दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाबावनो हानाय नैबे हरिसिङा गामिनि मानगोनां आफादगिरि बिथां सुक्रधर बर' आरो लोगोसे गामिनि दैदेनगिरि बिथांमोना अननानै लानो नांगौ आंबो खावलायदों आं दिनैहाय बाक्सा जिल्ला एबसुनि सासे नेहाथारि हिसाबै आलासि बायदिहाय बिथांमोना लिंहरदों नाथायब्ला आंबो कक्लाबारि सापागुरि कलेजनिनो सासे एमप्लयि आं लाइब्रेरि एसिस्टेन्टआव खामानि मावो दा बे हिसाबै आं खोब मोनसे अनार फिल खालामदों नैबे मोनसे भागदौर जिबनाव बिराद मोनसे मा होनगोन बेखौ भागदौर माने थाजोर नङा आरोखि खारथिं खारथा मोनसे समाजाव नेसनेल सार्भिस स्किम बियो दिनैनिफ्राय 51 बोसोर सिगाङावनो फोस्रावजानाय मोनसे सार्भिस स्किम भारत सरकारनि सिङाव फरायसा बिथांमोन आरो लोगोसे जोंनि कक्लाबारि सापागुरि कलेजनि NSS सेलनिनो भलन्टियार्स अनजाथाव फरायसा साफ्रोमनि